मोब्लिब बिफाननि मोनसे गोहैलो आखु नुजाथिदों। गोबांथार खावलायसेयावबो मावफुंना होआखै मोब्लिब बिफाना खुन्थिया आरो थार दोंसेबो। जायनि थाखाय सेरं गोजोनपुरी गामिनि रायजो राजाफोरा खुद्रिसारदों गामिनि मोब्लिब बिफाननि सायाव। मोब्लिब बिफानाव खामानि मावनाय एसडिअ बिथांमोना थाबैनो सुस्रांनानै होफैनांगौ जेंनाखौ। कक्राझार जिल्ला कारिगाव आउटपोस्टनि सिङाव थानाय सेरं गोजोनपुरी गामिनि रायजो राजाफोरा जयै ओंखारनानै सोमावसारदों लोगोसे खौरांनि गेजेरजों फोरमायना होदों दि गोबाव सम रायजो जानायनि उनाव गामियाव मोब्लिब मोननायनि खुन्थिया आरो थार दोंसेबो हराखै मोब्लिब बिफाननिफ्राय होननानै फोरमायदों रायजो राजाफोरा। लोगोसे गोबांबार खौरां हैनायनि उनावबो दासिमबो मावफुंना होनाय जायाखै होननानै फोरमायबावदों। बिनिखायनो सेरं गोजोनपुरी गामिनि रायजो राजाफोरा बेबादि बायलाबायसि खुन्थियाजों थार बोनानै मोब्लिब सावनांगासिनो दं। लोगोसे गिखांनाय फैदों रायजो राजाफोरा बेफोरबायदि मोब्लिब खुन्थियानि थासारिखौ। बे आयदाखौ नोजोर बोना थाबैनो मोब्लिब बिफाननिफ्राय मावफुंनानै होफैनांगौ होननानै दाबि खालामदों रायजो राजाफोरा। जोंनाव बे गोजोनपुरियाव कारेन्टखौ जोंनो मोजाङै बानायना होफैनांगौ सरकारा। ओमफ्रायो बे जोंहा गथ' गथाय फरायनाय मानाय नांगौ जोंनो कारेन्टखौ आरो जोङो नै गोदान माबा लगायनो नागिरदों बेखौ नांथारगौ। कारेन्टखौ फोसाबनानै होफैथों होमबानो जोङो लगायनानै लागोन। 6,000 आजां गाजां बिल फैयो न'खरसेयावनो। मैया दाख्लैसो हरबाय आरो बे एप्रिल मासावनो बेबायदि बिल फैनांगौबा जों बबेजों हरनो हागोन। बेसे गोबावसैमोन नोंथांमोनहा कारेन्ट सावनो मोननाया दासिम? जोंनि सावनो मोननाया 10-12 बोसोर जाबाय। जोङो बेजोंनो खस्थ' मस्थ' बोनानै सावदोंमोन रायजो राजा ज' खस्थ' खालायनानै। गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मोनाखै। बेखायनो जोंनो दा गोदान नांगौ फोसाबनांगौ। बिनिफ्राय जोङो मा बोनांगौ बोनानै लागोन, मा खालामनानै लायो होफैयो सरकारा बेखौनो जोङो गनायनानै लागोन। नैबे थारखौ नायनाय बेखौ लाजिनांगौ भारत माबाया आसाम सरकारा कम्पानिया। आरो जाय मानसिया दिनै क'क्राझाराव एसडिअ अफिस मा होनो एपिडिसिएल कम्पानियाव थादों बा अफिसाव जिरायनानै थादों बिथांमोना दिनै बेखौ नोजोर होफैदों नायफैग्रोथों। बेखौ जोंनि रायजो राजाजों फैनानै जुदि जोंजों कमप्रमाइस जायैखौ बानायना होयो फोसाबना होयो जों गाबोन स्मार्ट मिटारखौ जों लागोन। खुनु रायजो राजा स्मार्ट मिटार लाना होनदों लाया होनना बुङाखै। लाया होनना बुंदों नामा? दाबो होनाखै। गासैबो दिनै सरकारा जेखौ बुंदों गाइडलाइन हरदों जों फल' खालामगोन। नाथाय बेवहाय सरकारनि मोनसेबो अबदान गैया। बेयो सरकारनिफ्राय मोनसेबो दिनै फ्रि गैया। कमप्लिटलि जोंनि रायजोआ दिनै बे कारेन्टखौ जों मावना लादों बोनानै लादों। दा बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदों आसाम सरकारनि जिहेतु एपिडिसिएल पावार नोंथांमोना जाहाथे मोनफ्रोमबो जिल्लाफ्राव भारत सरकारनि दानि बिजेपिनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदिया मोनफ्रोमबो गामियाव मोजां कारेन्ट मोननांगौ, मोजां फेसिलिटि मोननांगौ, मोजां कारेन्ट जों बाहायनो मोननांगौ। दिनैहाय बिथांमोना दिनै बुंदों आसाम गभर्नमेन्टनि मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा साराबो दिनै बुंदों मोनफ्रोमबो गामियाव दिनै कारेन्टआ लरग' थरग' जानो नांला मोजां फैसाबो होनांगौ होनना बुंदों। दिनैनि थारिखआव नाथाय 3 बोसोर 4 बोसोरनि बारा जाबाय। जोङो कारेन्टखौ जोङो मोजां मिरामिथि खालामना होनांगौ। जोंनो गोदानै सेंसन हरनांगौ होननानै जों आपिल खालामहैबाय, एप्लिकेसन हैबाय। मस्लाबारियाबो दिनै बे जोंनि मोनसे ट्रेन्सफर्मारजोंनो दिनै जों सावो। आगोलावथ' गग्रापाराबोमोन नाथाय गग्रापाराया दिनैहाय गावस्रा एक्सट्रा ट्रेन्सफर्मार लानानै दिनै सावबाय। दा जों लागो मस्लाबारिजों जों लागो सावनायाव गैयाब्लाबो 200निबो बारा न'खरा दिनै बे कारेन्ट ट्रेन्सफर्मार मोनसेबो सावदों। दिनै सा ओनसोलनिया जोंनि खावसे रायजोफ्रा दिनै नांगौ बायदिनो मोनाबिलि समाव जोङो कारेन्टखौ जोङो मोजां सावनो हाया, भल्टेजआनो मोनखाया। दिनै बेबायदि अबस्था। बेनिखायनो दिनैहाय जों दुखु मोनदों। बे दुखु मोननायखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों फोरमायबाय। आरो मोनसे बाथ्राया मैया रोखा जाखाबाय, क्लियार जाखाबाय। जोंखौ दम होनानैसोलायनो स्मार्ट मिटारखौ लायाब्ला जोङो नोंथांमोननो बेबायदिनो बिल खालामना हरगोन होननानै मैया स्पस्ट खालामना हरबाय। अब्ला दिनैनि थारिखआव सासे इपिडिसिएलनि सासे मा होनो एसडिअ जानानै जोंनि समस्याखौ जुदि खोन्थासेयाव जुदि बुजियाब्ला नोंथांनि समस्याखौ जों बुजिनानै जों लानांगौ नामा? नोंथांजोंल' जोङो मा होनो सोलिबाय थाबाय जागोन नामा? नोंथाङा इमिडियेट जों खावलायदों। नोंथाङा अफिसाव जिरायालासेनो जोंनि सेरं गोजोनपुरी आरो मस्लाबारियाव फैनानै जोंजों रायजो राजाजों रायलायफैनांगौ। बिनिफ्राय समस्याखौ सल्भ खालामनांगौ। आं बेखिनिखौ नोंथांमोननि चेनेलजों गुरै फोरमायहरनाय जाबाय। थेंक इउ।
मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।